हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोफोर नै जों दायो तेजपुरनि अग्निगर पार्कआव फैदों। गोबां बिर जालायदों दिनै नै पार्कआव। स्कुलनि बहानबा फैसोगारदों नै फिसाजोआबो आंनो गोबां नायनो लुगैनानै फैबाय। अग्निगरआव बेरायनो लुबैनानै लेंबोबाय थानायखाय फैनांबाय। दायो जोङो नै टिकेट लाहैबाय। टिकेटआ जोङो गांथाम लायबाय। माइनर्स उन्दैफोरनि थाखायबो लायो, उन्दैफोरनिया एसे खम आरो। दा जोङो नै टिकेट लाखांबाय, फिसाजो आं आरो आंनि हिन्जाव टिकेट लानानै दाना हाबनोसै आरो पार्क सिङाव। स्कुलनि गथ'फोरबो बिराद फैसोगारदों बबेबा स्कुलनि। बिराद मानसि लाइन जानांलायदोंसो आरो गेटआव हाबनाया। दिनै डिसेम्बरनि 25 क्रिसमास हाबजेननायखाय बन्द' मोनदों खोमा, गोबां मानसिफ्रानो फैसोगारदों नै पार्कआव। ओमफ्राय नै आंनि हिन्जाव आरो आंनि फिसाजो बिसोरो थाबायलांबाय थाबाय। नै गोबां मानसिफ्रा फैदों बेवहाय। हाजो बायदि नालाय गाखोग्रा खटखटि दङ। नै मेंलायलायो गाखोलांनांगौबा गोजौसिम। हाजो बायदि बिराद हिन्जावनि हौवानि लोब मानसि फैसोगारदों। गोजौसिम गाखोलांनो बिराद मेंलायलायो आरो बे सिरिजों खटखटिजों गाखोलांनो। बिराद मोजां जायगा बेवहाय बेरायफैनो, जिरायनानै थानो। गरम बोथोरावबो गोबां मानसिफोर फैनानै बेवहाय जिरायफैयो। आरो बे पार्कनि गोजौआव गाखोनानै थायोब्ला गोबां मोजां सिनारिखौ नुहुरगोन। फारसेथिं ब्रह्मपुत्र दैखौबो नुगोन। बेनिफ्राय माखासे तेजपुर सिटिनि न'फोर, बिल्डिंफोरखौबो बिराद मोजां समायना नुयो आरो। दा नै आं गाखोलांबाय थाबाय गोजौसिम। आंनि उनथिंजाय माखासे दैखौबो नुहुरदों नै ब्रह्मपुत्रनि। नै फैगासिनो दं मानसिफोरा लोबनो। बेवहाय माने फैनानै गेलेनो, इन्टारेस्ट खालामनो जोबोद मोजां मोनो आरो मानसिफ्रा। गथ'फोरनि थाखायबो गेलेग्रा नै हेवा फाला जाग्रा दं। बेनिफ्राय दुद्रुख्लायग्रा दङ, माबा माबि दंलाजोबो आरो। बेनिफ्राय ओरैबायदि थाजिम मोजां बे जायगायाव जिरायनानै थानो। बेवहाय ओंखायनो जमा बेवहायबो जिरायफैयो मानसिफ्रा फैनानै। दायो आङो एसे गाहायथिं ओंखारबोनानै मा दं नोंथांमोननो देखायनो नाजाबाय। नै बेयावहाय बै न'आवहाय गाखोनानै माने माखासे सिनारिफोरखौ नाहरनो हायो आरो। बे गोजौ मोनसे गाखोग्रा न' दङ। नैबेवहाय माबा गोदोनि जारिमिनारि राजा महाराजाफोरनि माखासे माबाफोर दं बेवहाय, सावगारिफोर। बे जायगायाव माने गोदोनि दावहारुफोरनिबो माबाफोर दङ आरो बेवहाय जारिमिनारि जायगा बियो मोनसे। नै ब्रह्मपुत्र दैया बेजों गोजौआव थानानै नाहरबा बेखौ नुहुरो आरो। नै दा सान्दुं गोसाथारमोन नालाय फिसाजोआ गरम मोननानै जेकेट खुनांबाय। नै बै न'आवनो जों दा गाखोनानै नाहरबावगोन। जोङो दानिया बै न'आव गाखोहैनोसै गोजौआव। अयथासार मानसि, जायगा जिरायनो मोनलायलायि जादों नै मानसिया। जिरायग्रा जायगाबो बानायनानै दोनखानाय दं नालाय। नै जों दानिया गाखोहैबाय गोजौआव। गोजौआव गाखोनानै नाहरनायसै आरो माबायदि नुयो। नै मोनथारनोसै, मेंनानै आं गसंनानै थाथ'नांबाय गेजेर ससेयाव गाखोना। नै दानिया जोङो गोजौआव सौफैबाय। गोजौआव सौफैनानै नै बै दैखौ नुहुरबाय। नै सेंग्रा सिख्लाफ्राबो जमा बेवहाय फटक लालायदों, सोरबा भिडिअ खालामदों।
बेबायदि सिनारिखौ नुहुरनो मोनो आरो बे गोजौआव थानानै। दा नाहरनो हागोन माबायदि नुयो आंनि उनथिंजाय माबायदि दैनि सिनारिया। नै बेबायदि नुहुरो आरो दा गोजौआव थानानै सिनारिफ्रा। गोबां मानसिफोरानो फैनानै बेहाय फट' भिडिअ खेबनानै लाफैबाय थायो आरो। बैथिं गाहायथिं बेसेबां समायना नुदों बिफां लाइफांफोरखौ, न' बांफ्रा हनै गुफुर गुफुर नुहुरजोबदों। नैबेवहाय मोनसे हरिहरनि दावहा जानाय बेखौ बानायनानै दोनदों। हरिहरनि दावहा जानाय होनो आरो बे जायगायाव, बेखौ बानायनानै दोनदों सिनारि खालामनानै। जाबाय हरिहरनि दावहानि सिनारि बानायनानै दोननाय। आरोबाव गुबुन दाबसे जायगाथिं आं थांबावनोसै, मा मा दं नोंथांमोननि गेजेराव आं दिन्थिलांबाय नाजागोन। बे अग्निगर पार्कआ माबायदि, नैबे मानिबा माबा मोनसे हाबा जानायमोन बे गोदोनि, माने गोजाम राजा महाराजाफोरनि समनि आरो बे। नैबे जाहैबाय बिराद गिदिर गिदिर मैखुन आरो बेयो, ओरैनो साजायनानै दोनदों आरो समायना नुनायनि। नैबेवहाय माने गोजौआव दाउ बानायनानै दोनदों बे बिफां सायाव। स्कुलनि गथ'फोर फैदों बेवहाय। नै स्कुलनि गथ'फ्रा गेलेलायगासिनो दङ। नै बेखौ गोदोनि मोदायफोरनि जुगनि बियो, बेखौ बेवहाय बानायनानै दोनदों। सोरमोनथाय सिनायनो हादिया। नै बिसोरो कलेजनि गोनदां, बबेबा मोनसे कलेजनि फैदों खोमा बे सिख्लाफ्रा। नै मानसिफ्रा माबायदि जमा जमानो जिरायनोनो जायगा मोनलायलायि मानसि जानानै दङ। नै फिसाजोआ हेवाफाला जाबाय, दसे गोजोन होनो थाखाय बेखौ बेबायदि खालामनानै होबाय जोङो। आरोबाव गुबुन मोनसे सिनारि देखायबावनो नाजागोन आङो। नै बेवहायबो माबा मोनसे दै लुलायलायनाय मामोनथाय बेखौ मोजां मोनथिला, लिरनाय दङमोन। बेनिफ्राय नै जों ओंखारबोफिनबाय। दा लामायावबो बेबायदि फुजा मेला जानाय बायदि बिराद दखानफोरा लाइन लाइन होनानै दं आरो। नै बाहेरायावबो बिराद लोब लोब जानानै दङ। सोरबा थांफिनदों, सोरबा नायखांनानै थांबाय, सोरबा ओंखारबोबाय। नै लामायाव बेबायदि गेट होनाय दङ। ओमफ्राय नै जों दानिया ओंखारबोनानै ओंखाम उखैनायखाय पर'था जाबाय, एसे ओंखाम उखैनाय मोनबाय नालाय। दा जोङो थांफिननोसै आरो, टाइमा जाबाय जोंना थांफिननायनिया, ओंखायनो जों नै पर'था जाबाय आरो। दा लोगोफोर, बिदिबा आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।